साहित्य अकादेमि बान्था 2025 नि थाखाय गिबि खेब बिजाब हांख्रायदों। साहित्य अकादेमिनि बान्था सायख'नाय खान्थिखौ सोलायबाय। गोदान दिल्ली 31 जानुवारि। बोसोरफ्रोमबो होबोनाय हादरनि बयनिख्रुइ बेसेन गोसासिन थुनलाइयारि बान्था साहित्य अकादेमि बान्था 2025 नि थाखाय साहित्य अकादेमिया देग्लाय मोनसे गोदान खान्थि लाबोदों एबा गावसोरनि सरासनस्रा खान्थियाव सोलायनाय लाबोदों। बे बोसोरनिफ्राय बान्थानि थाखाय थोंजोङै लिरगिरि, फोसावगिरि एबा लिरगिरिनि गाहाम हास्थायगिरिफोरनिफ्राय बिजाब हांख्रायनाय जादों। गिबि खेबनि थाखाय संबिजिराव गनायथि मोननाय बे 24 रावनि बान्थानि थाखाय साहित्य अकादेमिया थोंजोङै लिरगिरि, फोसावगिरि आरो गाहाम अनसायगिरिफोरनिफ्राय बिजाब हांख्रायनानै फोसावदिंलाइ होदों। साहित्य अकादेमिनि नेहाथारि ड. श्रीनिवास रावआ फोरमायनाय बायदिब्ला बे बिजाब गथायनायनि जोबथा अक्ट'आ 28 फेब्रुआरि 2025। बे बोसोरनि बान्थानि थाखाय 2019 निफ्राय लानानै 2023 सिमनि थामहिनबा 2019 नि 1 जानुवारिनिफ्राय 2023 नि 31 जानुवारिनि गेजेराव गिबि खेब फोसावनाय बिजाबफोरखौ बे बान्थानि थाखाय आर'जलाइजों लोगोसे गांसे थंलाइखौ सुफुंनानै बिजाब गांसे दैथायहरनो हागोन। आर'जलाइ आरो थंलाइखौ अकादेमिनि वेब साइटआव मोननो हागोन। बे फोसावदिंनायखौ गासै मोन 24 रावनि गासै रोखोमनि फोसाव बिजोंफोराव फोसावनाय जागोन।